Kia do mana ini? Itu bili tu luar na, bili tu kumau na, bili tu kumana itu bibo. Simon sapura punya ne burin angko. Tiwa se doh. Oh sama se. Oh mana? Kami ICU na. Ye kau ICU. Isu doh mana? Bongla. Tiga sini. Jangan kele. Football. जीत के आओ अच्छा से खेलो मेरे तरफ से आप लोग को आशीर्वाद दीजिए खुलुमबाय गाइस दिनै जोङो न'आव थांनो थाखाय ओंखारबाय बे मादैमोननि न'आवनो जोङो दंथ'योमोन जानिखि शर्ट मुभि खालामनो फैदोंमोन नालाय बेवहाय दंथ'योमोन दायो जोङो थांनोसै दे मादै खुलुमबाय दे थादे बाबु नानि जोङो थांसै जोङो ट्रेन स्टेशनाव मोनफैबाय टिकेटबो दानबाय जोङो दायो थांनोसै न'आव बाय बाय सिमन सापरिना दा बेवहाय दा आथिं मानसिफोरा थांगोन नालाय दा सोरबा बिदिनो सिमन पथार बेनिफ्राय लखिमपुर धेमाजि गासैबो माबा माबि खामानि थायो नालाय बिथिं मानसिफोरा थांगोन दायो ट्रेना बिथिंनिफ्रायसो फैगोन जानिखि इथिं रुङियानिफ्राय फैयो बे ट्रेना 6:30 बेयाव मोनफैयो आरो दिनैसे एसे लेट जागोन जानो हागौ जे बिथिंनिफ्राय फैनाया बे साननैसो लेट जाबाय थादो नङाबाथ' 7:30 बेयाव मोनफैयो दाथ' एसे टाइमाबो बारबाय दा अखाबो एसे हागासिनो दं मानसिफोराबो बिथिं दंथ'यो गासैबो थांनो थाखाय इथिं सोरनाबा एसे अखाबो एसे फैगासिनो दं नै पुरा सिबाय थादों टिकेट लाबाय रुम खारजोब्बायलै मानसिफोरा इथिं ओइलाय बिथिंसो मोनहैजोब्बाय मानसिफोरा हे दोस्ती हम नहीं छोड़ेंगे मेथाइ खननो रोङा दे थेवब्लाबो एसे माबा माबि खनना होबाय आरोना दा एसे हायो आरोना गोसोआव दा बिथिंनिफ्राय फैगोन जल्दी से आ जाओ ट्रेन इतना लेट हुआ है रे क्या पंचर हुआ है क्या पंचर हुआ है क्या शायद होगा इसलिए भी बहुत देर हुआ है रे ट्रेन पंचर जागासिनो दं आरोना ट्रेना एसे फाखाबनानै फैगासिनो दं ट्रेना ओइ ट्रेना पंचर जाबाय बेनिखाय गोबाव जानो नै नुदो जानो नुहरदो जानो नुहराखै नों पंचर जाबाय एसे लेट जागोन दे गाइस नै हाजोथिं नायलाय पुरा अखा फैगोन ना इथिं मादि जागासिनो दङ नै बियो मोनखायो ना जा एसे लुंनु बियो मा बुङो ओइ बेखौ मा बुङोमोन हा अन शप बेयाव दारु माबा बे लुंनो मोनो आरोना बेवहायनो अरुणाचलनि माल मोनखायो बेनिफ्राय बेवहाय दङ सां बेयाव जिरायनानै लोंनो हायो जायनिखि बेयाव सिमन सापरिनि मानसिफोरा बेवहाय जायनिखि बेरायो जायनिखि लोंग्रा बिथांमोना बेवहाय एसे इन्जय खालामनानै लोंनो हागोन जायनिखि दंफांनि सिङाव जिरायनानै गाइस दे ओमफ्राय आंबोथ' बिदि लुंबा माने आंबो एसे इन्जय खालामनो हागौमोन नामा দবি আছে তো হিয়া দবি আছে কিয় দবা নাই নো কিন্তু বিলিটো ওলোৱা নাই বিলিটো সোমাব নাই না বিলিটো সোমালে ডুবিব বিলিটো ওলোৱাই নাই ওলাব দিয়া নাই বিলিটো বাই বাই আবু थांसै जोङो दायो सासेया लाजिदों नै ट्रेना मोनफैलायबाय जानिखि पाम्पसार जादोंमोन ना बेखौ फाखाबै मोनफैबाय ओइ ट्रेन फैबाय थालांगोन बन्द खालाम पाबजि बन्द खालाम Hey, này muốn phải vào. Bye bye. Ruko. Bye xuống đi lên ngồi hết. Bye. Ade, bye bye. Simon Sapura punya ne burin angko. Nusur semua aku bye. Jangan nusur kuno song do. Simon Sapura abai mon kuno sung bay na bisur kuno Simon Sapura ini kah? Ara bisur kuno angko. Simon Sapura punya ne burin angko nane bung bay ne. Cai garam say pio nih sana badam gaku bay solo putreno gaku bay bio hai dai teka harla jaga sino mana mani harla bintang mundur malah ngasih no are sana badam garam say cai pani garam pani thanda बिदि बुंगासिनो दं आरोना दा जानोखि हराव फैयो बे हारलाया हराव फैबा माने जेबो जाया नाथाय एसे हराव फैबा माने मा जायो मेगन मुदि जायो दा सानाव फैबा थांबा मानिया मोनसे मोजां जायो ना उन्दुनो
उन्दुआ लासेबो थांबाबो जेबो प्रब्लेम गैया जुदि नों हराव फैबा माने उन्दुआ लासेनो फैबा माने मेगना मुद एकदम मेगन मुदि जायो सानो परिबा नांफैयो खिन्थु नाथाय सानाव खिन्थु हारला जायाखै फैगासिनो दङ बादाम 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 नानै बे हराव फैबा माने जेबो प्रब्लेम जाया सानाव फैबा बेनो प्रब्लेम तुमिও আছে দেখো Oh, sama sih. Kau mana? Kami ICU ya na. Eh, lewat ICU. Isu apa deh? Buk lah kan buk lagi deh kamu. Orang apa pada me gue apa nasi botol. Kita kamu mana? Ada sudah kutungan nih. Dan kau piba mana takut nama. Baca ya, canu. Mau jangan lihat ya. Ini mama masih bunang-bunang bisuku. Masih bisunya bisu apa? Mau jangan gue. Deh, saya biasa tuh apa itu mobile lo. Saya ada nih. Pura. Kuno biasa. Kuno biasa no. Iyo, pani dangi. Mama pun main nang kendor. Nay, bisur arsing jadi deh, bi jangan nunggah deh. Hei, suket. Wah, nay saya pura jangan pura dhian. Lani sih, guys. Yeay, Rangapara menpailai boy. Aku je. Abang jabon. Hah? Jabon. Kau di nok gakuran ni jani kita kau jangan meng pai se, unduna lani se, guys. Biar mana jebu hiliana, terana undua mana iri badi hilio. Bini kaino tak dose 40 minit neyu terana biar bini kaino anu biar se rest kalam ni se, jirai ni se. Hey, apa kau? Mamun bye. Rangapara. Iri padi masih pernah naik juna angku bio hai dan kia angku ekdom video vlog pernah jumuna masih pernah naik kedua. Iya. Bio hai dan kia Rangapara nedemon je bio hai je bisang jumuna angin channel ko subscriber करना भाई. Thank you so much. बहुत अच्छा लगा. कापर करने वाला है आपको? तो धलाई मिल गया है. धलाई मिल गया है. ये कापर करने वाला है. ठीक है चल जाएंगे. ठीक है चलिए. गेम खेलने के लिए फुटबॉल जीत के आओ अच्छा से खेलो मेरे तरफ से आप लोग को आशीर्वाद दीजिए थैंक यू भाई बिथांमोना फुटबल गेलेनो थांगोन ना जे आंखौ सोंबाय जे नोंहा इउटुब चेनेल दङ नामा होननानै दानिखि आङो बेवहाय ब्लग भिडिअ खालामगासिनो दंमोन नाथाय आंनि दायो आंनि आखायाव स्टेना गैथ'आ बेयो लाइभ फैगासिनो दङ माने इउटुब चेनेलाव बिथांनि इउटुब चेनेलाव स्टेना आंनिमोन बिथाङा बिबाय बिनिखाय आङो होना होबाय जे बेवहाय नोंथांमोना माथोखौ मोजाङै खोनाया जानो हागौ मानो होनोब्ला बेवहाय फांफाफोरा सोलिगासिनो दङ नालाय जे बेवहाय एसे गोबां मानसिफोराबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब होबाय बिराद गोजोननाय मोनबाय जे बिथांमोना बल गेलेनो थांगोन न ढेकियाजुलि स्टेसन मोनफैबाय गाइस दिनै आङो न'आव थांथ'ला आदा मोननो थागोन बिसानाव मानसिफोराबो गोबां ओंखारदों गोबां गाखोदों स्टेसना बेयावनो लिरनाय दङ ढेकियाजुलि भिडिअखौ आङो बेयावनो दिन्थिनोसै गाइस बांद्राय गोलाव जाहैगोन बेनिखायनो आसाम गया दे बिथांमोनाबो एसे आंखौ साबस्क्राइब खालामबाय जे बिथांमोना दा बल गेलेनो थांगोन न ढेकियाजुलियाव गेलेगोन बिथांमोना फैगासिनो दङ जे ओरैबादि ट्रेना लाखियोना सानाव फैबा मानिया जे हराव थांबा मानिया बारा लाखिया ट्रेनफोरा सानाव फैबा मानिया बिराद लाखियो बेयावबो लाखियो दायोथ' 5टा जासिगोन बारा टाइम गैला 5 मिनिट दङ आरो बाखि 5टा बाजिनो थाखाय जोङो 7:30 सिमन सापरनिफ्राय गाखोना फैदोंमोन दायो बेवहाय 5टा जानो थाखाय 5 मिनिट बाखि दङ मानसिफोरा फैगासिनो दङ दा भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम
Next video logo monkey gon. Thank you watching. Jai बर Harini. Jai.